मदैबरि बियाबनि बारग' इएम जगदिश सरकार आरो बिपिएफनि सिडब्लिउसि मेम्बार अरुण शर्मा बिथांमोना थांनाय 18 जुन 2020आव दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनानै एबसुआनो इउपिपिएल, इउपिपिएलानो एबसु होननानै बिबुंथि लाखिदों। दा बेखौ जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोख्रों रावै सोंखारिदों। मानो होनब्ला जगदिश सरकारा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा संबिजिर बेखौ फरायनानै लाथों। दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिरखौ मोजाङै फरायालासिनो बे रोखोमनि बुंनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गोख्रों रावजों बिथांखौ सोंखारिदों। आरो लोगोसेयैनो बिथां जगदिश सरकारा कालाइगाव ओनसोलनि आमगुरि गामियाव थांनानै 2020 मायथाइयाव जायफोरा HSLC आनजादाव फार्स्ट डिभिजन जाबाय बेखौ ओरैनो मुङावल' नायसंहैनाय खामानिखौ मावदोंमोन। दा बेखौ नुनानै बै गामिनि बै ओनसोलनि मानसिफ्रा जिहेथुके जगदिश सरकारखौ गोलाव समनिफ्राय बाजायनाय मोनसे फैखादोंमोन। जगदिश सरकारा जेबो मोनसे जौगानायनि खामानि मावाखै, फरायसाफोरनि जौगानायनि खामानि मावाखै। दा नामावल' बेखौ नायसंहैनो थांनायखाय बेयाव रायजोफ्रा बिथांखौ बाधा होदोंमोन। दा बाधा होनायाव बिनि उनावहाय गावनि बिबुंथियाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनायखौ जोङो नुनो मोनदों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा बे रोखोमनि माब्लाबाबो इउपिपिएलानो दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' फरायसा आफादानो इउपिपिएल होननानै साननानै खामानि मावनाय जायाखै। दा गोलाव समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जा जारिमिन, बै जारिमिनखौ फरायसङोब्ला नायोब्ला जगदिश सरकारा मोनथिगोन बा जोंनि समाजफ्रा मोनथिगोन। दा बेखौ मोनथियालासेनो जगदिश सरकारा बे रोखोमनि बिबुंथि लाखिनायाव जोङो बिथांखौ जोंनिफ्राय गोख्रों रावजों सोंखारिबावदों। मानो होनब्ला फैबाय थानाय समाव बे रोखोमनि जाहाथे बिथाङा बे रोखोमनि बिबुंथिखौ जाहाथे दालाखिथों। आरो फिनै बे रोखोमनि बिबुंथि लाखियोब्ला जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आयेननि बेबस्था लानानै बिथांनि सायाव जोङो गोख्रों आयेननि बेबस्थाखौ जों खालामनाय जागोन। लोगोसेयैनो बिथांनि लोगो अरुण शर्माया दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोनसे गाज्रि मोनसे खामानि मावदों होननानै फोरमायदों जे चिरां जिल्लायाव माइनरिटि न'खर 70 न'खरखौ होखारनायनि बेबस्था BTR जानायनि सिगाङाव खालामदोंमोन। दा बेखौ अरुण शर्माया माब्ला नुखो, माब्ला मोनथिखो, दा बेखौ प्रमान होनांगोन अरुण शर्माया। अरुण शर्माया बे रोखोमनि जानला मानला दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बुंनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय जोङो गोख्रों रावजों बिथांखौ बुंदों जे फिनै बे रोखोमनि बाथ्रा बुंबाय थाबावोब्ला जोङो बिथांनि सायावबो गोख्रोङै जोङो आयेननि बेबस्थाखौ जों खालामगोन। बिपिएफनि अरुण शर्मा बिथाङा आरोबाव मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादखौ अभिযোग दिखांदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा हारसा मिडियामाव बर' बिजोंखौ एमब्रा एमब्रानो थिसननाय बाथ्राखौ फोरमायदों। दा बेयाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै माब्लाबाबो गनायनो हाया। माब्लाबाबो दुलाराय बर' फरायसा आफादा एसामिस मिडियामनि फरायसालियाव बर' रावखौ सोलोंथारनांगौ होनना बुंनाय माब्लाबाबो रेकर्ड गैया। दा बेखौ प्रमान दोङोब्ला अरुण शर्माया जोंनि खाथियाव, रायजोनि खाथियाव प्रमान होनांगोन। दा बै अरुण शर्माया जगदिश सरकारजों थाफानानै गासै ओनसोलनि जाख्ल'नाय खामानिखौ मावदों। बे जाख्ल'नाय खामानिखौ मावनायखाय दिनै रायजोनि खाथियाव हाबनो हायिखाय, बिपिएफ हान्जानिफ्राय हाबनो हायिखाय बेफोर बाथ्रा बेबां बाथ्राखौ बिथांमोना दिनै फोरमायदों। दा बिनिखायनो बिथांमोनखौ जगदिश सरकार आरो अरुण शर्मा बिथांमोना बे रोखोमनि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थाथारनो थाखाय जोङो खावलायबाय। नङाब्ला जोंनिफ्राय जेखि आयेननि मथे जों खामानिखौ मावगोन होनना जोङो फोरमायबाय। दा जगदिश सरकार आरो अरुण शर्माया जिखिनि बिबुंथि होबाय बियो बिथांमोननि बिपिएफ हान्जानि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय बाथ्राखौ बुंदों। दा बिनिखायनो बिथांमोननि बाथ्रायाव जाहाथे जोंनि गासै बेयाव थानाय BTC ओनसोलाव थानाय हारि माहारिफोरा जाहाथे बिथांमोननि बाथ्रायाव लोब्बा होफाया बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय आङो गासै रायजो राजाखौ खावलायबाय। मानो होनब्ला फैबाय थानाय जि BTC नि सरकार बियो UPPL आ दानो थांगासिनो दङ। बेखौ नुनानै बिथांमोना गिख्रंनाय मोनसे फैदों। बे गिख्रंनाय फैनायखाय बिथांमोना बे रोखोमनि बाथ्राफोरखौ बांसावलाबायदों। दा ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासै रायजोखौ जों खावलायो फैबाय थानाय बिसायख'थियाव गोजोन खौसेथियै। बिसायख'थिखौ जाहाथे जोङो जयैनो बारहोलायो।